guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंसोर गासिबो मोजाङैनो दं आरो जोंबो मोजाङैनो दं आरो ना नै नाहरनाया बिखुङाव थफ्ला लानानै आहानो मिनिबावबाय ओमफ्राय दायो आङो नै माबायावसो दङ दाउ गन्द्रायावसो आरो ना दाउ बारियावसो आं माने माथाम दाउ लादोंमोन आरो ना ओमफ्रायहाय बिदिनो नै मालाबा खोन्थाखायोना आङो माबा नै दायो एसे देरहांबाय आरो ना आंना माबाया अखा हानानै दिनैसो एसे सान्दुं दुंदों ओमफ्राय दासो एसे बेरायनो मोनदों नङाबा न'निफ्रायनो ओंखारनो मोनामोन ना नै दाउआ ओइ खारलांजोबसिगोनलाय बिसोरो ओमफ्राय दिनैसो एसे सान्दुं दुंहांनायखायसो बाहेरायाव ओंखारनो मोन्दों आरो ना नङाबा न' सिंनिफ्रायनो ओंखारनो मोना आरो नैबे न' सिङाव खामानि मावगासिनो थार बोख्लायगासिनो माने दाउआवहाय दाउ फिसायाव दाउ गोरलैयावहाय थार होदों माबा कारेन्ट लाइट होनांगौमोन नालाय ओमफ्रायहाय बे माबाखौ लाइटखौ दायो नाङा नालाय बेहाय बोखारगासिनो आरो ना बिनि बिफाया आजानि बिफाया ओमफ्राय नै जोङो बिदिनो गिदिं दाउखौ नायगासिनो आरो ओमफ्राय बारा बुरजा नंखाया आरो ना आंनो दाउआ एसेल' मानै माथाम न'आव जानो आन्था लादों आरो दाउखौ ओरैनो ट्राय नायदों आरो ओमफ्राय दायो अखा हाबाथाय बेयाव सेस दै थाजोबो ना ओंखायनो दाउखौनो बारा बुरजा लानो हाया मा होनो न'आ फिसा एसेल' आरो एसेल' थाजायो ओमफ्रायो ओंखायनो बारा बुरजा लायाखै आरो देनांहाय माबाबा एसे जायगाफोरा मोजां रानबाथाय लागोन आरो ना आंबो ओमफ्राय न'फोरखौ मोजां नांगौ नालाय ओमफ्राय अखा हाबाथाय दाउआ अखा सिजा दाउआ एसे दुरबल बेराम जानाय बायदि जायो आरो ना ओंखायनो आङो दायो नांथ'ला दायो लाथ'ला बेखिनियानो आरो दाउआ नै बेयाव बिराद हाग्रा दंमोन आरो ना ओमफ्राय दाउआ जायै नै दायो लांदां नुबाय दा गय बारि सिङाव नै लांदां जाबाय नै बेहा बान्दाना आयु नाहरनाया नायदो थफ्लाया आंना ओमफ्राय मायाव नांथाखो मा गिदिंलाबायखो दायो नै दसे थानानै बेलासि मोनानि आदार होनांसिगौलाय आरो ना नै बेखिनियानो माने दाउआ मोनसे गिदिर मोनसे फिसा दंमोन आरो ना ओमफ्राय आङो फिसाखौबो गिदिरफोरजों नैबे गिदिरा सिगां लाबोग्रोनायमोन आरो ओमफ्राय बिसोरजों नैबे फिसाखौबो हगारफाना होजोब्बाय आङो ओरैनो मा होनो जायगा गैया नालाय जोंना बारा नैबे न' मोनसेल' ओमफ्राय अबाव दोननो इदि होननानै बेयावनो गासिखौबो आगार देरफाजोबनानै दोनबाय आरो ना ओमफ्राय नै आङो बिखुङाव थफ्ला लानायखाय माने हां थोनो रायज्लायनायानो जाया माने बोबदागासिनो आरो ना रायज्लायनानै जाया जागासिनो बेयावनो जि खारदिंलायबाय थायो बिसोरो ओमफ्राय नै दायो अखा हानायानो रेस्ट गैया नालाय ओमफ्राय नै बिदि एसे दै थायो आरो ना बिदि दैयावनो गायो लोङै दाउफ्रा दुरबल बेराम जायो आरो ना बेराम जालाङो बिनि थाखायनो आं दा दाउखौ लाथ'नो बाबाय आरो ओंखायनो लाइटखौ बख'गासिनो ओरैजाय दं आंनि मैगं गायनाय न'आव जानो आन्था बेनो थोयो आरो ना जोंहा दाउआ बेखिनियानो आंनि दाउ लानाया आरो एसे दंमोन आरो ना सिगांहाय दाख्लै खनसे आङो सिगाङाव एसे फानहैखांबाय आरो दाउखौ बेल' नङामोन आरो ओमफ्राय मालाबा मासे मानै बेराम जायो आरो ना ओमफ्राय बेराम जायो थैयो मालाबा आथिं लेंग्रा जायो बिदिनो माबा जायो आरो न'आवबो हाबहैजोब्बाय नामा सिङावबो माबा गिदिंलाबाय थादों नै बेराम ना माथाय नै गिदिंलागासिनो बिदिनो जायो बेरामा बिदिनो जायो गिदिंलाबाय थादों नै हारसिं गिदिंबाय थायो नायलाय आजा नायलाय दाउआ हारसिं गिदिंबाय थादों थाम्फै अरखो ना माखो बिदि खालामना होदों आरो ना बेयाव दाउ गाखोनानै थाग्रा ओमफ्राय नै बियो औवानि नैबे माबा नालाय ओमफ्राय नै दैया बिजों गयो आरो ना दाख्लैथ' अयथासार अखा हानाय ओमफ्रायहाय नै सेस नै दाउखौ नायलाय दाउखौ गिदिंगासिनो नै गिदिंगासिनो नै ओमफ्राय नै बिदि हाया एसे गिसि जायो आरो ना हाया दाउ गाखोनो थाखाय बिदि
बानायना होदों आरो बैसां ओमफ्राय बे गिसि गिसियावनो दाउआ एसे दुरबल जायो ओमफ्राय दायो मोनानि आदार होनायनि सम जाहांबाय ओमफ्राय बेखौनो दसे थाना होफैनांसिगोन आरो जोङो दा माने भिडिअखौनो लाबोनो सम मोना जागासिनो आरोना लोगोफोर आङो बेखायनो मा भिडिअ लाबोनो भिडिअ मालाबा सम मोनबाबो मा भिडिअ लाबोनो बिदि जायो बेखायनो दामाने आं भिडिअखौनो लाबोनो हाथाराखै आरोना नैबे मोनसे दिनैनि दाउ नायनायखौनो नोंसोरजों शेयार खालामसैलाय आरो एसेनो आलासि फैगोन नामा जोंनावलाय आरो दाउ सौलायसो गारदों आलासि फैनो नागिरदोंहाय जोंनावलाय दाउ सौलायदों आदार जागासिनो दाउफोर आंहा नैबे खौसे दं नै ओमफ्राय बारियाव मानै दंफैलाय लाङो ओरै उनथिंजायबो दङ नै खारस्रालाजोबनानै नै उनथिंबो ओइ खनायावबो नै बिसोर फिसा मोनजादों बेलायनो माखासेफ्रा फैबावाखै नै हनै बे सासे होननानै न' सिङावसो हाबैफिनजोब्बाय माबा दासो मोनजादों होननायनि